मेथाइ खनग्राफ्रा नै मा बेलाय पियर गेला नहय बर'नि मा ओरै मा सिबाय थादो गरम जादों मा जाखो मादैया माथो सिरिरि साहा मोनाखै मामोन जाखो सब समय माने आनलाखि सिटावसो जों जिरायफ्लाङो आनलाखि दहाय बायदि ना दहाय मोनबाय माला गैया भाजि दहायना बिदिमोन ना बेनो बैयाव बिदि जादों ना बैयावबो बेनो सब समाय एबार बिदियाव जिरायनांला दे नोङो आं माने फनजिसा नायनांसिगोन नामा नंबाय मा नोंसोर मा आनलाखि जिरायफाबाय आमायाबो आनलाखि नङा नङा आंथ' गामिनि सारखा नालाय औ हेल' लोगोफोर आरो आं दिनै फैलायबाय सेकेन्ड डे सेकेन्ड टाइम बे जाहैबाय जोंहा दिनै 2 तारिख ना दिनै 2 तारिखआव आरो आङो जों गामिनि माखासे मोसानाय बैसागु मागिनाय माने न'खर न'खर हाबनानै बैसागु मागिनाय बेखौ एसे खोन्थालांसैलाय मैयाबो एसे खोन्थाबाय आरो दिनैबो एसे खोन्थालांसै मैयानि आरो दिनैनि माबोरै जायो एसे खोन्थालांसै जोंनाथ' मिथिखायो नङा होमबा गामि गामि माने जेला बैसागु मागियो अब्ला माने जानाय लोंनायफ्रा प्रबल जायो बेलेगफोरनिया बेलेग जानो हागौ जोंना माने लोंनाया नों माखौ लोङो एखेबारे बासिनासो लोंनो हायो माने सोरबाया लोंनो हायो गोरान सोरबाया लोंनो हायो गाइखेर माने माबा आरो अरिजिनेल गाइखेर नङा बियो मा होनो बेखौहाय गुफुर गाइखेर दायो एसे मोसाखांनानै एसे रेस्ट लाबाय सान्दुङाबो ओरैबायदि थिं थिं आयु हाबाब लाजाया माने सान्दुङाव थानो हाया ओरैबायदि गुदुं सान्दुङा आरो जेला माने दैज्लां सम जायोबा अब्लाथ' मा जागोनथाय गरमा माबायदिखौथ' बुंनो हाया थेवबो लोगोफोर बिदिबा बारा गोबाव खालामला एसे मोसानायखौ खोन्थालांबाय थानोसै आङो जोंना माने बोराय बेन्थ' गासिबो आरोना गथ' गथाय लानानैफ्राय बोरायसिम गथ' गथायनिफ्राय लानानै बोराय बुरैसिम आरो जयै जोंनि 3 नं दनसिपुर गामिया बोसोराव बिदिनो ज' मोसायो देग्लायबो जोंना बे बैसागुआव बिदिनो ज'-ज'यैहाय मोसादों आरो दायो जोङो मोसायै न'खरसे न'खरनै मोसाखांबाय ओमफ्राय न'खरसेयाव हाबदों ओमफ्राय दोंसे मेथाइ मोसाखांबाय ओमफ्राय दायो रेस्ट लाबाय ओमफ्राय एसे जानाय लोंनाय जासिगोन आरो ब्ल'ड थांसिगोन आरो न'खरसेयाव जोंनि गामियाव टटेल बारा गैया 25 घरसो दङ 25 घराव माने दिनै माने कमप्लिट खालामनो हागोन हाया नायनि बेसेबां हायो आं खोन्थालांबाय थानो नाजानोसै नोंथांमोना थांफाबाय थादो थेवबो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जोङो बारा गोबाव खालामब्लालाय थांफाबाय थादोलाय लेट्स ग' सान्दुङा ओरैबायदि गरम दायो न'खरसेनिफ्राय मोसानानै थांसैलाय जोङो न'खरसेयाव आरो जोंना मा जाहैयो गामिया ओरैबायदि गोजान ओंखायनो माने बिराद सम लायो आरो ओमफ्राय दाहाय आं नोंथांमोननो खोन्थागोन आंनि न'निफ्राय खमसे खम माने न' मोनसे मोननो खमसे माने 300 200 मोनबा 250 मिटार गोजानावसो थांनासो मोनहैगोन आरो न' बेबायदि ओमफ्राय दा आंनि न' मोनहैनो न'खरसे न'खरनै न'खरथामनि उनावसो आंनि न'खौ मोनगोन ओमफ्राय माने सान्दुङाबो गोसाथार मानसिफोरा नै एसे खोन्थानोसै आं लारि जेरै फैदों गरम जोब्बायना माने मा जायो गोदोनिजों आरो दानिजोंथ' मानसिफोरा रुजु जाला नालाय गोदोनिया माने सान्दुं अखा गासिबो माने सहायनो हायोमोन ओमफ्राय दानिया माने मा जायो जानाय लोंनायनिफ्राय जायो नामा ना बोथोरासो चेन्ज जानायनिफ्रायसो जाखो आरो सान्दुंफ्राबो दाना ओरैबायदि गरम जाग्रा जाबाय ठीक আছে अब्लाबो ओरैजाय न'खरसेयाव एसे खोन्थानोसैलाय ना नोंथांमोनाबो आरो थांबाय थादो नै मानसिफ्रा सोरबा लेथेथेसो जालाजोब्बाय नुदोंना नै ओमफ्राय बिसोरो कमप्लेन होदों नै बे माने आंनिबाबो बेखौ एसे खोन्थानां माबायदि स्टाइलाव गायना गालांदों बिसोर नालाय ओइ फंबाय नालाय बेसे बुरजा जागोन नालाय बियो माने बे गय बिफाङाथ' दंना बेनि थानांगौमोन आरो ना औथ' आरो अने माने बे माने आनसाइज जादों माने बे लागायनाया जायाखै आरो औ थांनांगौ आरो दायो माने बे जों जायनाव थांगोन न'आ बिसिना 200 मिटारसोनि गोजानाव जागोन आरो आं दहायनो बुंखादोंना जों गामिया जाहैबाय न'फ्रानो ओरैबायदि गोजानाव थाबायनानै थांनांगौ जायो माबायदि मोजां नुयोना न'खाय गोजा माने बर'नि ड्रेसफोरखौहाय एसे गानबानो एसे बोरैबा नुखायो माने स्मुथ आं नुखायो आरो आं ओरै लाइननिफ्राय खोन्थानि नोंथांमोननो जोंनि गामिनि मानसिफोरखौहाय नुदोंना मोनहैबायानो नुद्रायसिम मोनहैबायानो
आं दा गेजेराव दं ओमफ्राय ओरैजा उनावबो आं उनावबो खोन्थागोन दायो उनावबो आरो फैगासिनो दा नायनो फैगासिनो लाइन खिन्थु बुरजायानो मानसिफ्रा ओमफ्राय सोरखौ माबायदि नुदों साफा नुदों एसे खोन्थानोसै आङो थांना नायलांबाय था लामाफ्रा माथो गोजा माबायदि सोरनाबा बिबारानो गुफुर माबा माबि नै आंनिया आलौ होनब्रा आंनि मा जादोंलै आंनियालाय बोरो लामाखौ एसे नै बेना ओमफ्राय बेना गोजा ओमफ्राय नै बेना नुदोंना नै बेना जायाखै कालारा नैबेखौसो खोन्थाना बे सोरथाय गोदान बोसोराव बे जाहैबाय सोरनि हिनजावथाय मिथिया आं खिन्थु लाइन मारिदों नै मोजां नुगोना नुवाखै आं खिन्थु लाइन मारनो नागिरदों दायो ओजोंहाय आरो फार्स्ट लोगो मोनबाय दिनै लाइन मारनो नागिरदों आङो ओमफ्राय माने आंखौ थाया माने होखारबाय थायो सोर नोंलाय मा होननानै दम होदों माने ओइ मानसिफ्रा माने गोजान थाबायथारनांगौ आरो नै जों दायो न' मोनफैनोसै न'खरसेयाव ओमफ्राय ओरैबो मोनसे दं न'खरसे बिदिनो हाग्राबारि ओरैजाय न'खरसे बिसिना एसे खनायाव आरो आयौ ओरैबायदि गरम एसे मानसिफोर खोन्थालांदां बेसे बुरजा नुदोंना नै सोरबा मबाइल मा थाबायना मबाइल नायगासिनो नैबे सासेया ओइ बेनाव नै माबा खाख्लुबजोबदोंसो मानसिफोरा नै सोरबा आखाइ होथेलायदों सोरबाया नै माबा सेहेराखौनो खोन्थायाखै लागाव नै बिसिनाव जों दा फैगासिनो आरो लाइक खालाम सोरनि महरा माबायदि एकदम गोजा नुदों बर'नि माखासे ड्रेसफोरखौ गाननाय लोगो लोगो बेसे आलदा जाखायो माने नुनायावनो एसे आलदा नुखायो माने नुदों फैलायबाय बैसागुनि रंजानोनो सोरनि सेहेराया दायो माबायदि आरो लास्टआव माबायदि जागोन बेखौ खोन्थालांसै आङो नोंथांमोना नायलांबाय था दायो माने बेबायदि सेहेरा सोबनाबो ओमफ्राय माने दाहाय लास्टआव माने सोरनि सेहेराया माबायदि जागोन बेखौबो एसे खोन्थागोन आङो नै दाथ' ओरैबायदि माने ना सेहेराफ्रा खिन्थु दाहाय माने लास्टआव माबायदि जागोन सेहेराफ्रा नै जोंना दायो फैयै माने न'खरसेयाव मोनफैलायबाय एबारनिफ्राय मोसानायखौबो एसे खोन्थालांसै नोंथांमोननो बे जाहैबाय जोंहा फैयै मोसानानै न'खरसे माने न'खरब्रैयाव हाबबाय आरो बियो दायो ओमफ्राय बिस्रा नुदोंना जायगाखौ माबायदि खोना होदों आं एसे खोन्थानि नै बिस्रा जायगाया बेबायदि सिथ्लाखौ बिदि खोनाथो होबाय होनबा आयु समान खोना होथारनांगौ मोसाद' नैस्रि न'आव जों गायफैदों ओइ हाखौ जुखुजोबलै हाखौ जुखुजोब ओइ हाखौ जुखुजोब हाखौ जुखुजोब हाखौ ओइ होबाय एबार लागाव जुखुजोब हाखौ लागाव बिदिसोब्रा बैसागु बेफोरसो बैसागु दा एबार मोसाखांनानै ओमफ्राय जानाय लोंनाय जायो आरो जोंना माबायदि एसे खोन्थानोसै आङो माने जायहा गोसो आरो बेखौ माने बासिनानै जानो हायो नोङो माने माइब्रा बिदै लोंगोन ना गुफुर लोंगोन ना मा जागोन आरो नोंनि खोथा खिन्थु भाजियाथ' सोबनिबो न' मोनखागोन एबार जानायखौ एसे खोन्थालांसै सोरबाया फिथा जादों मा मोनजाखो फिथा थावनि लारु गोथाव जादों ना बेसरनि आदसा एबार मा जाखो गारमाया मा जाखो खोनाया जासै लोंसै
साहा जानोसै फिथा जादों फिथा सा लोंसै सान्दुं गोसा ओरैजायनिफ्राय लाइन जिरायबाय आरो ओमफ्राय दायो इयाव एसे जानाय लोंनाय खालामनानै ओमफ्राय ओरैजाय थांसिगोनलाय नै एबार सोरनि जानायखौ नायदो माबायदि जायो सिख्लाफोरनि जानायखौ नाय माबायदि जायो सोरबाया नै माने लाजिनानै जाखुमानाय आरो बियो दालाय गोथाव जादों जायाखै ओमफ्राय नै सासेखौ नायदो माखौबा खुलुमबाय बियो खुलुमदों ना गाबदों हा माब्ला गिदों अ लाखुमाना गिदों माने जालाय गोथाव जादों जायाखै आं जानो रोङा जानो रोङा माथो जागासिनो गोदै सोर मा जाखो गैयानो मोसानो मोनैनि जानायखौ खोन्थाबाय नैजोंसो एसे रायलायनोसै आं माबोरै खबरा मा मोनजाखो जाबाय बर'नि गुबै एकदम मा होनो थावनि फिथा ओमफ्राय बर' हिनजावफ्राबो सावनो रोङो बेखौ बेलेग हिनजावफ्रा रोङा ना बेलेगफ्रा रोङा बेखौ रोङा आदसा मा गुमै माखौबा जानो सिनजासिन नामा आंबो फिथा जाखांबाय सिन्था थानाय बायदि मा जानो गिनाय बायदि मा सिन्था जाबाय थाखो आं माने गेलासो दाबो सौफैया आंनिया अह सिन्था एसे दुखु मोननाय मोनदों आं बैसागुबाबो माने बाजिया सौफैबाय गेलासो दाबो फैया बे आरो काहिनिया एकदम बोरैबा आं सिरि मोथो एसे गोसोखौ बोरैबा मोनदों आरो खनायाव खनायावबो जिरायफ्लांबाय नालाय जायाखै माने बेनिखायनो आं सानो माने खनायाव जिरायना बायदि सानो आं नंगौमोन नोंनिया बोरैबा आं बे जायगाखौ सेलेक्ट खालामना लाफ्लांगारबायना बिसोरलाय मा मालायखौ नारबाय थाखो बिसोरो मा एखे नैलाय मा बुस्थु फैबाय माने बुस्थुआ सालदे ओरैजाय सालदे सानै ঠিক আছে एसे खोन्थाबाय आङो गाज्रि मोननाय नङा बैसागु बोथोर 2 तारिखआव खनसेबो रंजानो मोना नामा आं एसे जुमाय खापसे लोंनो सानबाय जुमायखौनो लोंनो हायासै एबार जोंनाव मोसानो फैसिगोन नालाय ओंखायनो नै मा बानायदों लाब्रा रेडि बानायखाबाय नै आया मा लाब्रालै बियो आलु लकेल आलु ना खिन्थु ड्रेसा जायाखै दे आइना ड्रेसा जायाखै होमबालाय आंखौ लानांला ड्रेसा जायाखै नै मानसिफ्रा फैजोब्बाय नै एबार जोंना फैजोब्बाय एबार जोंना फैजोब्बाय नै मोखांखौनो होथेलायो माबा मोसाग्राफ्रानो एबार जोंना फैजोब्बाय एबार जोंनाव ओरैबायदि मोसाजोब्बाय नै एबार
फैगासिनो मानसिफ्रा मोनफैबाय ना औ मोनफैबाय दे एसे खुगाखौ साफा खालामदों ना साफा खालामदों ओरैबायदि थोथो मोसानाय एसे खोन्थाना मोसानायखौ जोंहानि न'आव फैयै फैयै जोंनि न' मोनफैबाय आरो बेखौ एसे खोन्थाबाय आङो ओरैबायदि इन्टारेस्टआव मोसादों ओरैबायदि इन्टारेस्टआव रंजादों बेनो जाबाय आंनि न'आ दायो माने दहायनिफ्राय खोन्थादोंमोन आङो फैयै फैयै माने खमसे खम 1 घन्टानि उनावसो आंनि न' मोनफैबाय दहाय खोन्थाखादों आङो माने जोंना जायगाया गामिया ओरैबायदि गोजान गोजान माने दायो फैनानै नै ओरैबायदि मोसाफैबाय आयौ हाबाब आं माने नुनानै आरो गोसोआव ओरैबायदि मोजां मोनबाय माने गोजोननाय मोनबाय रावबो रोंथायाखै माने नुनानै सोब मोसाजोबबाय गासिबो याव सोरबा माने गोजौआव माने गाखोना दङ नै ओमफ्राय जाय खामाना जाय ओमफ्राय दं दामग्राफोरखौ खोन्थानोसै आं नुदों लागौ ahai ahai बैसागु बैसागु लागायाव नोंथांमोना नायनानै जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होबाय था हाजासे शेयार खालाम आरो जुदि सोरबाफ्रा जुदि दिनैसिम जुदि साबसक्राइब खालामाखैबा थाब साबसक्राइब खालामना हो आं बेखौ नोंथांखौ गुरै खावलायहरबाय ना जोंनिसिम मोनफैनो खमसे खम माने मा जाहैबाय आधा घन्टा माने 1 घन्टा लाबाय आं दहायनो खोन्थाखादोंमोन ना जोंना माने गामिया ओरैबायदि गेसें ओमफ्राय आरो आंनि न'निफ्राय दायो ओइ न'सिम मोनहैनो दायो 200-300 मिटार गोजान थांनांगोन जोङो 200-300 मिटार गोजान आरो ना 100 मिटार ओमफ्राय दायो खेबसे मोसाखांबाय मोसानायखौबो खोन्थाबाय ओमफ्राय दायो आङो रायजोफोरनो माने माबायदि जादों आरो ना मानसिफ्रा माने मेंबायबो नालाय एसे जाग्लांनाय लासिगोन आरो दा माने जोंहा दिनै जोंहा मोजाङै मोजां हाबाफारिखौ मावलांगासिनो दङ आरो गोसो गोथारै जोङो रायजोखौ लानानै आरो जोङो हारिमुखौ देखायलांनो होननानै जोङो आरामसे जोङो बे जोङो आलो गोजोनै जोङो फुजिलांगोन जोंनि माने नहले हारिमुवा गोमालांगोन जोंनि बैसागुखौ जों फालिनो होननानै जोङो गोजौ थाखोआव आरो गोजौ आरामसे बर'नि हारिमुखौ खोमानो हाया जोङो बोराइ बाथौ अननायाव जों बेखौ ঠিক আছে এবার आं दायो खोन्थानोसै ओरैजाय नै बे रानि मोनायाव जिरायबाय गोजौआव ओमफ्राय ओरैजाय लाइनाव खोन्थालांसै आं नै मेंबाय बिसोरो बिसोरा सानसे माने दहायनिफ्राय मोसानानै मानो जोंना जायगानि जिरायनायनि बारा केपासिटि गैथ'वा नालाय ओंखायनो जालायबाय जिरायलायबाय बिसोरो मा बेलाय मा मोनलोंखो मा नोंनालाय मा गोजा नोंनालाय नोंनालाय सोबजोंबो माने रावजोंबो राव मिलायलाया नोंनालाय बोरो बेला खालि ओरैजायलाय बेलाय सोरनि फिसा गाबलाबायखो सोरनि फिसा बेफोरलाय बोरो बिमाफ्रा बोरो सोरनि फिसा बियो
नै सोरनिबा फिसा आन्दायलाबायबाय बिमाबो गैया बिफाबो गैया नै ओरैजाय नै नोंस्रा मा मोनजाखै जेबो जायाखै नोंस्रालाय ना आलु आयौ सासे मोनदों नै बेलाय मा बुस्थुलै बानलु नामा सोर मा मोनजाखै खोन्थाना आयौ नोंसोर आरो माबा मबाइलावसो बेस्थ' सिख्लाफ्रा खामानि गैया सिख्लाफ्रा जेबो खामानि गैया बुरिना ओमफ्राय एसे ओरैजा खोन्थाहैसै आङो गासिखौबो ओरैजाय लागाव मानसिफ्रा जानांगौलै बाथोन जानांगौ जा बाथोन नै मेन माने मेथाइ खनग्राफ्रा इसोर आरो मेथाइ खनग्राफ्रा नै मा बेलाय पियर गेला নহয় बर'नि मा ओरै मा सिबाय थादों गरम जादों फांखाबो गैया नालाय उफाय गैया दिनै जिरायना थानांसिगोन माथो खालामबावनो मा जाखो मादैया माथो सिरिरि साहा मोनाखै मा मोनाखै साहा लोंनो नागिरदों ओमफ्राय सोरनिबा जिरायनाय स्टाइलफ्रा बेलेग नुवाखै नै ओमफ्य र' ओरैजाय सासे नाय माबोरै जिरायदों माने मेथाइ खनै नोंदों दिनै सातगुन आरो मेथाइ खनबोजोब्बाय औ जुमायखौ देग्लाय खम होदोंलै मानसिफ्रा खम होदोंना गेलासि होदों आदसा बिदि माने जाबायना औ ओरैजाय नै एकदम माबाफ्रा जोंना गथ'फ्रा इयाव जिरायबाय लागाव जाय जेरै हादों ओरै जिरायना जादों आरो दै माने जायगानि एसे प्रब्लेम नालाय ओमफ्राय ओरैजाय दंबायो खावसे नै जाय जेरै आरो माने जायगानिथ' इसिबां जोंनाव एभेलेबेल नङा नालाय थेवबो एसे बिदिनो जालायबाय जिरायलाबायनानै जाथोंसै खोन्थाबाय आङो गासैखौबो लागाव मानसिया गोग्गोमै जादोंना मा मोनखो नोंसोरो ओइ सासेना माथो जिरायनाय स्टाइला एसे बेलेग माबा खियाहां लाखिदों नामा बेलाय खिदावसो दै जिरायोना सालथे सोरबा सालथेसो लेंहरबायलै जालाना खेला इसोर आंखौ बिराद फिगिबाय सासेयाव नै मा नङा मा मिरामिस मा जाखो गैया ओरैजाय नै मा मोनजाखो सब समय माने आनलाखि सिटावसो जिरायफ्लाङो आनलाखि दहायबो दिना दहाय मोनबाय माला गैया भाजि दहायना बिदिमोन ना बेनो बैयाव बिदि जादोंना बैयावबो बेनो सब समाय एबारनिफ्राय बिदियाव जिरायनांला दे नोङो आं माने खनजिसा नायनांसिगोन नामा नंबाय जिरायनायखौ सिटखौ मोजां माने बेना माने बिथांना खाफालानो गाज्रि दहायबो आङो थांबाय बेनाबो एखे नै मोनफैबायलै नै मा नोंसोर मा आनलाखिजों जिरायफाबाय आमायाबो आनलाखि नङा आंथ' गामिनि सारखा नालाय औ ओमफ्राय मास्टारखा नालाय औ जेने थेने सोलिबाय आरो ना गोलैबाय दाथ' मास्टारनियाबोथ' बहुद मोनसे रेकर्ड दङ थायो जौ लोंबाय थायो नालाय औ दाथ' बैसागुखायसो जेबो सानाखै जोंना बुरिया औ दस्रा दिनावथ' माने जौ लोङै जालांबाय माबोरै होनदोंमोनलाय सोरलां फारलां न' गंसेयाबो बायला जिला जाजोब्बाय ना आंखौ मेथाइ खनो ना दा बैसागुखौ एसे कनसिडार होदों आरो आं एसे नङाबा खुनु माबा गैया चान्स गैया औ मास्टारा बिदिनो खनजायोमोन आदसा गोजोननाय थाबाय नैबे मानसिया मिरामिससो दे बियो जयगुरु ओमफ्राय नैबे जाहैबाय जोंहा फादार आरो न'निनो जा मालिक बियो न'नि मालिक गैया बेबो मानसिया जयगुरु बायदिसो मिरामिससो बेयो जेबो लाया आं एसे खोथा बुंनो नागिरदोंमोन गेदेरा न'आव फैदों औ बैसागु 2 थारिख औ दे दा बेखौ गावनि गोसोआव मा मोनो मिथिया दा जों माने लोंबाय जाबाय मोसानाय एसे मोजांबो जोब्बा आरो आथिंफ्रा हेब्लि थाङो बुरै मा मोनजाखो अमा बेदर आलु भाजा औ बेखौ जादोंना गोथाव जानो जायाखै एसे गोथाव गावनो आन्था एसेल' गोथाव बारा गोथाव नङा मा जाखो माबा राजुमाया आंनो जुमाय होदों औ ओमफ्राय मिथिबाय आरो
जुमाया जुमाया मिथिखुदों राजुमाया होदो आरो राजु बिमायासो माबायदि जौ बिलाय बिलाय जौआनो मिथिखुलायनाय लोंनो नागिरनायावनो हारसिङै मिथिदों देलाय एबार लोगोसे मासि मोजां मोजां ना गोथाव गोथाव गोदै गोथावथार ना राजु जुमाया राजु बिमानि जौआ गोथाव गोथावथार आरो खनसे दे